बुंला नोंथांमोना साननानै खिथाहरदो आरो नै सानदो बेसे बुरजा मोनखो 100 गोजा बेंआनो गैया मोननायखाय बेंक गैयैनि बे 100 खौनो मोनबोबाय खुनुरुखुम बेंआनो माबा साननो रोङा बिदिखौ आं साननो रोङा माबायदि ओरै सानो आं 100 खौ साननो रोङा साननायानो ओरै आखिजों सानो नै हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअ बरायना लागायनाय जाबाय नोंथांमोनाथ' मोनथिखागौ नङा होमबा थाम्बनेल टाइटेलाव नुनानै नोंथांमोनाथ' बुजिखाबाय जों मानि सायाव दिनै भिडिअ लाबोदों मानो होनोब्ला जों दिनै बिराद खुसि लोगोफोर नोंथांमोननि अननाय सापर्ट होनायावनो दिनै नै जोंनि आखायाव मा फैखो नै खुस्रा होनो नामा फिसा सौफैबाय जोंनि आखायाव नै नुबाय ना फार्स्ट पेमेन्ट लोगोफोर इउटुबनिफ्राय फार्स्ट पेमेन्ट मोनजेनबाय नै बाव सानदो नै सानना नाहरदो दे बेसेबां मोनदों जों खुगाजों बुंला नोंथांमोना साननानै खिथाहरदो आरो नै सानदो बेसे बुरजा मोनखो 100 गोजा बेंआनो गैया मोननायखाय बेंक गैयैनि बे 100 खौनो मोनबोबाय खुनुरुखुम बेंआनो माबा दिनै 100 सो हरदों जोंनो बेसेबां दङ बेखौ गेस खालामदो गेस खालामना नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय बेसेबां दङ बेसेबां मोनदों जोङो खस्थ'नि फिथाइया बेसेबां मोनखो बेखौ खिथाहरबानो जाबाय आरो दे बुंहरदो नोंबो नै बेसेबां खुसि जाखो दिनै बुंदो नै बिमा मा जानांगौ जाखो खुसि मोनबाय माबायदि खुसि मोनदों जेबो जाहोआखै बियो ओरैनो फार्स्ट पेमेन्टनिजों फार्स्ट पेमेन्टनि जोंबो जेबो मोनाखै नों मा जागोन बुंदो ब्रा दाउला गोजा ना मा जागोन दाउला गोजाखौबो मोनो जाम्बानि जागोनहाय नोंने दाउला गोजा नांगौनो दाउला गोजा सोरबा माबाना हरदो आं पेमेन्टखौ अनलाइन खालामना हरनोसै दाउला गोजा सोरबा फट' खेबना हरदो वाट्सएपफोराव जोंनो दाउला गोजा जानोनो बियो थ' लोगोफोर मा होनबावनो नोंथांमोननि अननायावनो नोंथांमोननि सापर्ट होनायावनो दिनै बे जोंनि आखायाव फैबाय आरो लोगोफोर बेखौनो जों नेनानै दंगासिनोमोन माला सफैयो होननानै फाइनालि दिनै जों मोनमारबाय आरो बेखौ रोजा मोनलायदों नै दांनो नों दांनायलाय बिमानो माबायदि मोनो माबायदि मोननांगौ माबायदि मोनदों 100 माबा 500 बा नै इसिमल' जागौमोन बियो सानलायदे 100 खानसैनो सानलायदे ससे सानलाय आं साना आं साननो रोङा बिदिखौ आं साननो रोङा माबायदि ओरै सानो आं 100 खौ साननो रोङा साननायानो ओरै आखिजों सानो नै आखिजोंसो माबायदि सानो खामानि गैया नुनायल' फैसा दांनो मोनफेराखैथ' साननोबो रोङानो माने नुनायल' दैनोबो मोना मानोबो मोना दा मोनायाव ब्लड थांगोन नामा दैनो मोना होननानै नै ज्रावसो गारहरबाय दाना फैसाखौनो मा खालामबावनांगौ जाखो बेनिनो इन्टेजार जाना दंमोन आरो लोगोफोर जोङो कमेन्ट खालामहरबानो जाबाय जोङो एफा गोबाव खस्थ' खालामनानै खस्थ'नि फिथाइखौ मोनबाय आरो दा मोननो हाबाय लोगोफोर बिराद मोजां मोनदों गोसोआव नोंथांमोननि सापर्टखौ बुंनो हाया आरो ओरैबायदि सापर्ट नोंथांमोना ओरैबायदि जोंखौ सापर्ट होबाय जोंनि भिडिअखौ शेयार खालामनानै जोंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामनानै ओरैबायदि हेफाजाब होबाय जोंखौ दा ओरैबायदि खुसि आरो बुंनो हाला अखा सिजाबना गोजांदों आंहा एबार अखा हादों नोगोदनो अखा बख'ना लायबाय जोङो बेखौ आङो नायाखैमोन आरो माने फुङावनो मेल फैनानै थाफैदों मेलखौ नायाखैमोन आङो दासो नायसनबाय नायनानै ओमफ्राय एकाउन्टखौ बोरैबा चेक खालामफ्लांबाय चेक खालामनानै नायबाय आरो फनपे गुगोल पे चेक खालामबाय नुबाय माथो फैसा हाबनानै दंफैयोलाय बिदि मानि फैसा हाबदों नायबाय आङो मेलखौ नायबाय मेलाव नुबाय इउटुबनिफ्राय फार्स्ट पेमेन्ट फैबाय होननानै कंग्रेचुलेसन नोंना इउटुबनिफ्राय फार्स्ट पेमेन्ट फैबाय बिदि होननानै गोसोआव बिराद खुसि मोनबाय आरो दा खुसिनि फिथाइयावनो नै फिथाइखौ मोननो हाबाय आरो बेखौनो अखा लायबाय जों सानैजों खाददाव लांथारबाय साइकेल लानानै लायथारखानोसै दानो होननानै लायबाय फैबाय आरो नै दा लायनानै फैनानै गोजोननाय मोनबाय लोगोफोर ओरैबायदि गोजोननाय मोनदों दिनैसो ना फार्स्ट पेमेन्टजोंनो नै बेखौसो लाबोबाय नै मैगङा नै फार्स्ट पेमेन्टनि माबा जानो लुबैदोंनो बियो नै बेखौ लानानै फैबाय नै बेलाय नैबे दाउ बेदरनो बेना दाउ बेदर जानो लुबैदोंनो बिदि लाबोबाय नै आरो प्लास्टिकसे
फार्स्ट पेमेन्टआ द' लोगोफोर जोंखौ बिदिनो नोंथांमोन बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादो आरो बयबो जोंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय लांबाय थाबावदो आरो आसा खालामबावो नोंथांमोननि सापर्टजों जोङो सेकेन्ड पेमेन्टखौबो थाब मोननो हागोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो लोगोफोर बिदिनो जोंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोन सापर्ट खालामाबा जोंहा जेबो खि गैया चेनेल लानानै ओरैनो गोरानसो बेखौ मोननो थाखाय बेसेबां खामानि मावनांगौ जोङो बेसेबां खस्थ' खालामनांगौ होमबा बेसेबां बोसोर जाखो जोंनि चेनेला खुलिनानै बोसोरसे जाबाय दाने जाजोबाखैदां फेब्रुवारियावसो जागोन फेब्रुवारियाव खुलिदोंमोन बे चेनेला गोदानसोमोन ना बोसोरसे जानोसै नै बोसोरसेयाव मनेटाइज जानानै नैबेखौ फिसाखौ मोननो हाबाय आरो बोसोरसे जासिगोन जाथ'वाखै फेब्रुवारियाव बोसोरसे जासिगोन आरो जाहांहां जाबाय मोनसिगौमोन जोंहा भिडिअफोर बानाया सिगाङावनो मोनगौमोन खोमा जोङो भिडिअफोरखौ बांद्राय बानायाखैमोन ना भिडिअफोर हगारबाय थायाखैमोन बे भिडिअ हगारियाव जोंनि चेनेला थाब मनेटाइज जायाखैमोन आरो दा मनेटाइज जानानै गुगोल एडसेन्स फैनानै ओमफ्राय भिडिअ एसे हगारबाय थानानैसो दा बेखौ मोननो हादों आरो फिसाखौ थ' लोगोफोर दिनैनि जोंना भिडिअआ बेल'मोन आरो नोंथांमोननि बे मोजां खुसिखौ जोङो शेयारिं खालामनो होननानैसो फैखादोंमोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै बाय बाय लोगोफोर गुड नाइट थेंक इउ लोगोफोर